बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फाखामारा गामिनि रायजो राजाफ्रा बागानपारानिफ्राय बरबरिसिम थांलाय फैलाय खालामग्रा गंसे गाहाय लामानि गाज्रि थासारिया दिनैसिमबो सोलायैखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों। सरकाराथ' थांदों आरो फैदों, नाथाय बागानपारानिफ्राय बरबरिसिम थांलाय फैलाय खालामग्रा गंसे गाहाय लामानि थासारिया दिनैसिमबो सोलायनो रोङाखिसै। दिनै 2 नं फाखामारा गामिनि रायजो राजाफ्रा गावबा गावनि रां खरसा खालामनानैब्लाबो बे थांलाय फैलाय खालामग्रानि गाहाय लामाखौ फोसाबनो गोनां जादों। बाक्सा जिल्ला 2 नं दिहिरा बिटिसि बियाब आरो 12 नं बरमा बियाबनि सिङाव थानाय 2 नं फाखामारा गामिनि रायजो राजाफोरा बागानपारानिफ्राय बरबरिसिम थांलाय फैलाय खालामग्रा 1.5 किल'मिटारसो बे गाज्रि थासारिनि लामाखौ गावबा गावनि सिपिनि रांखौनो बाहायनानै दिनै बाला अन्थाइ ट्रेक्टरजों रोगानानै फाहामनांदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बे लामाजों हान्थिग्रा फरायसाफोर, फालांगिरिफोर आरो बेरामि सुबुंफोरजों लोगोसे साधारन सुबुंफोराबो थांनाय गोबाव समनिफ्रायनो लामानि गाज्रि थासारिनि जाउनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ फोरमायदों। लोगोसे बिथांमोना बे लामाखौ थाबैनो पाक्का नङाब्ला सीसी ब्लक होनायनि राहा खालामना होनो थाखाय दानि खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ आं साबायखर बावदों। नोंथांमोननि जोहै फोसावनो बेखौनो सानदोंदि जोङो दिनै बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखै आरो खुगाजोंल' बुङो, नाथाय जेबो खामानियाव जाफुङाखै। लोगोसे बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ जों बेखौनो फोरमायनो सानदोंदि थाबैनो बे जोंनि जेके र'डखौ, जेके र'ड माने जाला टु कुमरिकाटा, जाला टु कुमरिकाटा बे लामाखौ जोङो निजिनि आखाइनि फैसा खांनानै मोनसे गामिजोंनो जि हायो अनसुंथाइ बिनानै ट्रेक्टर लगायना जों निजिनो लेबार खालामगासिनो। बेनि थाखायनो बिथांमोनखौ, जायफोर गादियाव दङ बिथांमोना थाबैनो बे लामाखौ मावफुंनांगोन होनना जों जोंनि गामिनिफ्राय दाबि खालामो। जों गामि मोनसेयानोल' 2 नं फाखामारा गामि हिसाबै होनबा मिथिसिनो। 2 गामि हिसाबै जों निजिनो जि गरसे गरनै 2 नं फाखामारा गामिनिफ्राय अनसुंथाइ मोन्दों, बेजोंनो ट्रेक्टर भारा होनानै आरो दैमानिफ्राय जावना लाबोनानै जों लेबार खालामनानै लामाखौ जों फाहामगासिनो दं। नोंथांमोना बे लामाखौ सरकारनिसिम आवेदन निवेदन बेबायदि होनाय जादोंना जायाखै? बेखौथ' आगोलनो बर्ड होनाय जादों आरो फार्स्ट जि 2004 अल गेयार अपारेशन जादोंमोन, बेयाव ग्रिप कम्पानिया मावनायनि उननिफ्राय बे लामाया जाफुंना फैयाखै। जेरै आगोल बिथांमोना मावलांदोंमोन, सोलिदोंमोन साननैसो आरो बायफ्ले जुबलांफिनबाय। बेखायनो थाबैनो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ बे लामाखौ जाफुंहोनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। मन्त्रि बा एमएलए बिथांमोना खौरां लाफैयाखै नामा? एमएलए हिसाबैथ' लाफैयाखै। जोंनि स्पिकार बिथाङाबो दङ, नै कातिराम बर' बिथां, लोगोसे जोंनि एमएलए भुपेन बर' सार, बिथांमोना थांलाय फैलायानो खालामो, नुबायानो थायो। स्पिकार बिथाङाथ' हदाय बे लामाजों थांलाय फैलाय खालामो, थेवबो बिथाङा नोजोर होनायाखै जों मिन्थिया। बेखायनो बिथांखौ जों खावलायहरदों बे लामाखौ थाबैनो जेन मावनो हायो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं।
क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360